তিনি সারা ত্রিপুরাও হাসতে গোনাङै KOKBOROK-NO CBSE बोर्ड त्रिपुरा बोर्ड ऑफ सेकेंडरी एजुकेशन बांग्ला बायखामकन सैथो हिनै जे स्टेट गवर्नमेंट ते ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट नि राज्य सरकार नि जे फरमान आबोनि बिरुद्धे चिनी KOKBOROK-NO जों तामो स्क्रिप्ट बाय सिनाय आबाद चिनी यागोनो डिसिसन लानानै याफारथों निउट्रेल डिसिसन थों आबोनि बागै जों हासते गोनाङैनो साब डिविजनल वाइज चिनी TISF नि कमिटि र जों तिनि साब डिविजन वाइज जों विभिन्न एजुकेशनल राज्य सरकारनि जे दफ्तर दंमोन आरो जागायाव जों डेपुटेशन खालाय दङ दिनै बाहाय खालायनो जों जाम्पुइजाला वाबो जों खायसे डेपुटेशन रोखा ओंखाय अ डेपुटेशनाव जों KOKBOROK-NO त्रिपुरा बोर्ड ते CBSE बोर्ड जाते आबो बांग्ला स्क्रिप्ट बायनो सैदि हिनै जे चिनि उपराव जे चिनी जे अधिकार न जे लंघन खायो चिनी अधिकार ऊपर जे फरमाना चापगरि जागमोन आबो BAI नि आबो असंविधानिक नि बिरुद्धे जों तिनि डेपुटेशन रखा जाते KOKBOROK-NO निउट्रेल डिसिसन नावै जों बांग्ला बायदि सिनाय रोमान स्क्रिप्ट बायदि सिनाय आबो चिनि ऊपर याकार जागथों हिनै हामबाय सिनिमुंखि आंनि सिनिमुंखौ TISF नि इनचार्ज डेविड मुरासिं